गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि गोथार बाइबेलनि मोनसे गोदान गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोननिसिम दिनैनि बे दिनजों लोगोसे आरोबाव गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा दिनै आङो लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव मा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो आं बेखौनो मिजिंथिहरबावदों बे गोदान गाहाम बाथ्रानि गेजेरजोंहाय ना नायगिरि साफ्रामनिसिमबो मा मोनसे बोर बा मा मोनसे आशिर्बाद जागोन होननानैबो आङो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै गेदेरथार बयनिसिमबो आङो मिजिंथिहरबावदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ दिनै नायगिरिफोर, दिनै नोंथांमोनजों बे मोनसे फिसा टपिकनि गेजेरजोंनो गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानबाय। थ' बेनो जाहैबाय फाबा गोसोनिफ्राय फैयो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि टपिकआ बेनो जाहैबाय sin comes from the heart। दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ दिनै सावरायनो सानबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नंगौ दिनै फाबा जों सुबुं हारिनि गोसोआवनो सिगां बियो दिनै फैग्रोयो, जोनोम जाग्रोयो। बेनि उनाव मा जानोसै, जोंनि गोसोआव जोनोम जाखाबाय नालाय गाज्रि साननाय, गाज्रि लुबैनाय, फाब मानिया। बेनि उनाव जोङो मा जानोसै, जोंनि आखाइफोरजों, जोंनि आथिंफोरजों, जोंनि खुगा सालायफोरजों जोङो दिनै बेखौ बाहायनोसै आरो इसोरनि सिगाङाव बेनो गेदेरथार फाब दिनै नुजानोसै बा जानोसै आरो मानसिफोरनि सिगाङावबो गेदेरथार असान्थिखौ दिनै बियो लाबोनोसै। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियान साफ्रामबो बेखौ गोख्रों आरो गोथौयै जोङो दिनै मिथिथारनो नांगोन। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथांमोना जेब्ला बेखौ गोथौ बिसार खालामगोन गाव गावनि गोसोजों इसोरनि होनाय बोर आशिर्बादजों नोंथांमोना बेखौ दिनै मोनदांनो हागोन जे फाबा गोसोनिफ्रायसो दिनै फैयो। Sin comes from the heart। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों ख्रिस्टियान साफ्रामबो बेखौ मिथिथारनो नांथारगोन। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोननैसो बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो सानबाय जे बे टपिकआ दिनै जोंखौ बा नोंथांखौ बा दायो जायफ्रानाखि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामजों बयजों लोगोसे मा फोरोंनो नागिरदों, फै जोङो बे बाइबेल सिरिखौ जोङो फरायनानै खोनासंनानै लाग्रोबावनि। थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेखौ मोननो हागोन गाहाम खौरां माथाइनि 15 बालाबनि 18 आरो 19 सिरि। आं फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै। बेयाव बेबायदि लिरदों 18 सिरियाव, आन्थाय खुगाजों ओंखारनायफ्रा गोसोनिफ्राय फैयो आरो बेफोरसो मानसिखौ बादुवा खालामो। खोनाबायना अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, 18 सिरियाव मा होननानै बुंदों? आन्थाय खुगाजों ओंखारनायफ्रा मा जायोनो? गोसोनिफ्राय, जोंनि गोसोनिफ्रायसो फैयोनो। थ' बेनिखायनो आं दहाय नोंथांमोनजों एसे गिबियाव बुंबाय जे फाबा जोंनि गोसोआव जोनोम जाग्रोयो बा जोंनि गोसोनिफ्रायसो फैयो। Sin comes from the heart होननानै नोंथांमोनजों बेखौनो आं दहाय शेयार खालामबाय आरो बे बाइबेल सिरियाबो दिनै बेखौनो जोंनो रोखा खालामनानै होदों दि खुगाजों ओंखारनायफ्रा गोसोनिफ्राय फैयोनो। जे जोंनि खुगाजों गाज्रि गाज्रि ओंखारनाय, सोरखौबा रायखोमानाय, सोरनिबा सायाव गाज्रि खोथा बुंनाय ना, सोरनिबानि सायाव नंखाय खोथा बुंनाय, थगायनाय, गासैबो मा गोसोनिफ्राय, गोसोआव जोनोम जानानै खुगाजों, जोंनि खुगानिफ्राय बे जिनिसा फैयो बा ओंखारो। आरो मा खालामबावोनो बियो? आरो बेफोरसो मानसिखौ बादुवा खालामो होननानै बुंबावबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जों मा खालामबावगोन? जोङो मा खालामनो नांगौ? फै जों गोथौयै जों बे समाव मोनदांनि। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जोंनि गोसोफोरखौ जोङो मा खालामबावगोन? आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों गोथौ जों मोनदांनि। आरो 19 सिरियाव लिरबावदों, मानोना गोसोनिफ्राय गाज्रि साननायफोर, मानसि सिथारनायफोर, जिनाहारि खालामनायफोर, बिहे हाग्रा खानायफोर, सिखाव खावनायफोर, नंखाय साखि होनायफोर आरो बासिनायफोर ओंखारो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना जे फाबा जोंनि गोसोनिफ्राय फैयो होननायखौ, फाबा जोंनि गोसोआवनो जोनोम जाग्रोयो होननानै नोंथांमोना गोथौ मोनदांबायना? मा होननानै बुंबावदों 19 सिरियावहाय? गोसोनिफ्राय गाज्रि साननायफोर ओंखारोनो, मानसि सिथारनायफ्राबो गोसोनिफ्रायनो ओंखारो बा गोसोआवनो जोनोम जाग्रोयो। जिनाहारि खालामनायफोर बेबो जोंनि गोसोनिफ्रायनो ओंखारो बा जोंनि गोसोआवनो बेबो जोनोम जाग्रोयो। बिहि हाग्रा खानायफोर बेबो जोंनि गोसोआवनो, सिखाव खावनो साननायफोर बेबो जोंनि गोसोआवनो, नंखाय साखि होनायफोर, that means नंखाय साखि गसंनो साननायफोर बेबो जोंनि गोसोआवनो, आरो बासिनायफ्राबो बासिनायफोर ओंखारोनो। मा एभ्रिथिंस, बे गासैबो फाबफ्रा जोंनि गोसोनिफ्रायनो फैयो। That means जोंनि गोसोआवनो फार्स्ट गिबिसिन जायगा लाग्रोयो बा जोनोम जाग्रोयो। बेनि उनावसो जोंनि खुगाजों ओंखारो, बेनि उनावसो जोंनि आखाइफोरजों, जोंनि आथिंफोरजों, जोंनि खुगा सालाय मेगनफोरजों दिनै बियो ओंखारनोसै आरो गेदेरथार इसोरनि सिगाङाव आरो मानसिनि सिगाङाव दिनै फाब हाबा मावनोसै। थ' ख्रिस्टनि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो दहाय नोंथांमोनजों बा दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रानि जे टपिक, दिनै आं बेखौनो बुंबाय बा बे टाइटेलखौनो दिनै आं दोनबाय जे sin comes from the heart, फाबा गोसोनिफ्रायसो फैयो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जोङो नुनो मोनै गाज्रि आत्माफोरखौ जोङो दाय होबावगोन ना दिनैनि दिनाव? अब्ला मा नुनो मोनै बै सैतान गाज्रि इभिल स्पिरिटफोरखौ मा जोङो दसि खालामबावगोन ने? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बिथांमोनाबो जोंखौ दिनै दुरबल खालामो, फाब मावहोयो, बे नंगौ, नाथाय गोबांथार समावनो बेयो नंजोबा, मिथिबायना? दिनै गोसोनि जोंनि गोसोआवसो गासै गोसोआवसो गाज्रि साननाय, गाज्रि मावनो लुबैनायफोर ना मा होनबाय, जिनाहारि खालामनायफोर, गाज्रि साननायफोर, मानसि सिथारनायफोर, बिहि हाग्रा खानायफोर, सिखाव खावनायफोर, नंखाय साखि होनायफोर, बासिनायफोर गासैबो जोंनि गोसोनिफ्रायनो बेयो ओंखारो। ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला मा जोंनि गोसोफोरखौ दिनै जोङो मा रोखोम लाखिबावनो? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि मुगायावहाय ना गाज्रि गाज्रि फाफ हाबा मावनोबो दिनै गिला, नोरोक दं होननानै नोरोकखौबो दिनै जों मानसि हारिया गिला। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों जुदि ख्रिस्टियान जानानै, जों जुदि जिसु ख्रिस्टनि बिस्सा जानानै बा जिसु ख्रिस्टखौ जों खुलुमग्रा जानानै जोंनि गोसोफोरखौ जों गोथार साफा मोजां लाखिनांगौब्ला जोङो बे खामानिखौ मावनो नांगोन। बेनो जाहैबाय our hearts need to be guarded। जोंनि गोसोफोरखौ जोङो नेथारनो नांगोन, सासे नेग्रा दोनथारनो नांगोन। मा जोंनि गोसोफोरखौ जोङो नेथारनो नांगोन गाज्रिनिफ्राय, गाज्रि साननायनिफ्राय, गाज्रि मावनो लुबैनायनिफ्राय, गाज्रि लब लालसानिफ्राय जोंनि गोसोफोरखौ जोङो हमथाथारनो नांगोन, जोङो नेथारनो नांगोन। जोंनि गोसोफोरखौ गाज्रि साननाय, गाज्रि लुबैनाय, गाज्रि ना जिनाहारि खालामनो लुबैनाय, सिखाव खावनो लुबैनाय, बा नंखाय साखि गसंनो लुबैनाय, बेफोरनिफ्राय जुदि जोंनि गोसोफोरखौ जों जुदि नेनो हायाब्ला, हमथानो हायाब्ला, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो थारैनो खैफोदनि लामायाव। आरो बे इसोरनि सिगाङाव जोङो पाप मावथारगोन खि मावथारगोन आरो इसोरजोंबो मानसिफोरजोंबो जों दिनै गाज्रि नुजाथारनो नांगोन। बेनिखायनो फै जों ख्रिस्टियान जानायखाय जोंनि गोसोफोरखौ फै जों सासे नेग्रा बा जोंनि गोसोफोरखौ नेग्रा हमथानो हाग्रा इसोरनि बाथ्राफोरजों जोङो बेबायदि सासे ख्रिस्टियान जों दिनै जादिनि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' बेनि सायाव नोंथांमोननो मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनि। थ' बेखौ मोननो हागोन Proverbs chapter 4 verse 23, बोसोन बिजाब 4 बालाबनि 23 सिरियाव बेबायदि बुंदों। आं फरायनि जिसुनि मुङै मा होननानै लिरदों? नोंनि साननायाव नों साबधान जादो, नोंनि साननायफोरजों नों बासायजागोन। खोनाबायना? नोंनि साननायफोरजोंनो नों बासायजागोन। दिनै जोंखौ बुंबाय, नोंथांखौ बुंबाय, आंखौ बुंबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मा होननानै बुंदों? नोंनि साननायाव नों साबधान जादो। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, फै जोंनि साननायाव जोङो दिनैनिफ्राय साबधान जादिनि। मा जोंनि गोसोफ्रा जिनाहारि खालामनो लुबैनायफोर दं नामा? आंनि गोसोआ सिखाव खावनो गोसो दं नामा? नंखाय साखि गसंनो बा होनो थाखाय थामथिम जानानै दं नामा? आंनि गोसोनि साननाय हनायाव बा गाज्रि हाबा मावनो थाखाय ना गाज्रि खामानि मावनो थाखाय बिहि हाग्रा खानो थाखाय बेबायदि आंनि गोसोआव दं नामा? बेबायदि साननायफोर दं नामा? अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' गोथार बाइबेलाव बेखौ होनबाय, बोसोन बिजाब 4 बालाबनि 23 सिरियाव बुंबावबाय जे नोंनि साननायाव नों साबधान जादो। बेफोरबायदि दङब्ला फै जों साबधान जादिनि। मानोना बुंखाबाय जे नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। जोंनि साननायफोरजोंनो जों बासायजागोन। जों जुदि मोजां सानदोंब्ला मोजां साननायनि थाखाय जों मोजांनि फिथाइ दिनै जों मोनगोन, आरो गाज्रि सानदोंब्ला गाज्रि साननायनि फिथाइखौ दिनै जों मोनगोन। आरो जुदि जों मोजां जों दिनै सानदोंब्ला इसोरनि बाथ्राफोरखौ लानानै इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनानै जों मा जोङो बासाय जानायखौ दिनै जोङो मोननो हागोन। नोंथाङा दिनै मोननो हागोन। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो we must avoid from evil thoughts। जोङो गाज्रि साननायफोरनिफ्राय जोङो गावखौ जोङो गोजानाव दोनथारनो नांगौ। गाज्रि साननायनिफ्राय जों ख्रिस्टियान जानायखाय गोजान जाथारनो नांगौ। जोंनियाव जुदि गाज्रि साननाय दङब्ला जों दिनै मा गाज्रि दिनै जोङो पाप जों मावफ्लांगोन आरो मावगोन, आरो बे इसोरनि सिगाङाव जों गेदेरथार दिनै जों पाप जागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मिथिबायना? दिनै गोबांथार जोंनि जिबनफ्राव मोदोमखौ लानानै जोंनि ख्रिस्टियान जिबनाव ना माब्लाबा इनायनो दुरबलथाफोर दिनै जोंनियाव सफैयो। लब लालसा लुबैनायफोर ना बिदि बायदि बायदि लुबैनायफोर दिनै जोंनि मोदोमाव जोंहा मोदोम थानायखाय जोंनि जिबनाव दिनै बेफोर फैयो जोंनि लाइफआव। थ' बेनिखायनो बेफोरबायदिया फैब्लाबो जोंनि साननायफोराव जों साबधान जादिनि, जेराव जोङो जोंनि साननायफोरजोंनो जेन' जोङो बासाय जानायखौ जेन' जोङो मोननो हायो, आरो पापनिफ्राय जेन' जों गावखौ गोजानाव दोननो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम आङो मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय। जोबनायनि बे समावहाय आं फरायनानै खोनासंहोनि, नोंथांमोना खोनासंलांबाय थाबानो जाबाय। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आङो फरायनानै खोनासंहोनि। थ' बेखौ मोननो हागोन Psalms chapter 18 verses 23 and 24, गितफोरनि 18 बालाबनि 23 आरो 24 सिरि। 23 सिरियाव बेबायदि लिरदों, मानोना आङो बिनि मोखाङाव गुरगुनाय इनायनिफ्राय आङो गावखौ हमथाबाय। सोर बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिगौ ना? दिनै डेभिडआ बे मेथाइखौ दिनै रोजाबदों। 24 सिरियाव बुंबावदों, बेनिखायनो फोरबुआ आंनो आंनि धोरोमिया जानायनि आरो बेनि मोखाङाव आंनि आखाइनि जिनिर गैयैनि बिथाइखौ होबाय। ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानो डेभिडआ बे मेथाइखौ बे बाथ्राखौ बुंदों बा रोजाबदों नोंथांमोना मिथिगौ ना? जेब्ला सौल राजाया डेभिडखौ सिथारनो नागिरदोंमोन, अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, इनायनो होसोदोंमोन सौल राजाया डेभिडखौ सिथारनो थाखाय। नाथाय डेभिडआ इसोरनि सिगाङाव ना धोरोमिया सानग्राखाय, मोजां सानग्राखाय, गाज्रि हाबा मावै सासे बेक्तिखाय, that means फाप हाबा मावै सासे मानसिखाय, बै समावहाय इसोरनि सिगाङाव हामजा जानाय मानसिखाय बा मावग्रा हाबा मावग्राखाय मा सौल राजानिफ्राय जे सौल राजाया डेभिडखौ बुथारनो नागिरदों, बे बुथार जानांगौनिफ्राय इसोरा डेभिडखौ दिनै बासायदों सौल राजानि आखाइनिफ्राय। बेनिखायनो सौला दिनै बे बाथ्राखौ दिनै बुंदों। मा होननानै बुंदों? मानोना आङो बिनि मोखाङाव गुरग'नाय इनायनिफ्राय आङो गावखौ हमथाबाय, बेनिखायनो फोरबुआ आंनो आंनि धोरोमिया जानायनि आरो बिनि मोखाङाव आंनि आखाइनि जिनिर गैयैनि फिथाइखौ होबाय। नङाब्ला डेभिडआ दिनै बुथार जागौमोन सौल राजाजों। थ' ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोंबो डेभिड बादि गुरग'नाय धोरोमिया जुदि जोंबो जायोब्ला, दाबो दिनैबो सासे ख्रिस्टियान जानानै मोजां मावग्रा, मोजां सानग्रा, गुरग'नाय, गावखौ इनायनिफ्राय हमथानाय, गाज्रि गाज्रि साननाय हनाय लुबैनायनिफ्राय हमथानाय, जुदि गावखौ नेग्रा सासे ख्रिस्टियान जोंबो जुदि जायोब्ला, डेभिड बादि जोंखौबो बे इसोरा दिनैबो दाबो। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नोंथाङा बा आं जों थैनांगौनिफ्राय, जों एक्सिडेन्टफोरनिफ्राय, बेमार आजारनिफ्राय बे इसोरा दिनैबो नोंथांखौ, आंखौ, जोंखौ रैखाथि होगोन। डेभिडखौ जेरैबायदि रैखाथि होदों, बेबायदिनो जोंखौबो दिनै रैखाथि होगोन, बासायगोन। ख्रिस्टनियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बेखौसो नोंथांमोनजों गोथौ आङो दिनैनि बे दिनजों लोगोसे शेयार खालामदों जे जों दिनै ख्रिस्टियान जाबाय। बेनिखायनो जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय ना गाज्रि गाज्रि फाफफोरनिफ्राय जों दिनै गोजानाव थाथारनो नांगौ। दिनैनि टपिकआ दिनै बेखौनो नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय जे sin comes from the heart, फाफा गोसोनिफ्रायसो फैयो। आरो जों जुदि डेभिड बादि मोजां सानग्रा, गुरग'नाय, गावखौ ना हमथाग्रा, बेबादि इनायनिफ्राय जुदि गावखौ हमथानो हाग्रा जायोब्ला, डेभिड बादि जोंबो बासायजानायखौ जोंबो बे इसोरजों जोङो मोननो हागोन। जे इसोरखौ जों खुलुमदों, जे इसोर फोरबो जिसु ख्रिस्टखौ नोंथाङा नाजावदों आरो खुलुमदों। ख्रिस्टनियाव अनजायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, थ' आसा खालामो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायबाय बा गसपेल मेसेजखौ खोनासंबाय, नायग्रा साफ्रोमबो मा मा मोनसे इसोरनि बोर आशिरबादखौ मोननो हाबाय बा मा मा मोनसे सोलोंनाय मोन्दांथिखौ मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय। आरो दिनैनिफ्राय फै जोङो डेभिड बादि जोङो जादिनि, जेन' इसोरजों जेन' जोङो बासाय जानायखौ जेन' जोङो मोननो हायो। थ' हामबायसै, इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों। गोजोन्थों, खुलुमबाय।